everyone and welcome back to my YouTube channel लोगोफोर नैबे बाजारानो जादों गल्डेन बिचनि बाजार बे खालि मोनायावल' जायो आरो बिचनि जिङाव ओमफ्राय बावहाय बायदिसिना रोखोम माने कस्मेटिक आइटेमबो मोनो आरो बायदिसिना गिफ्ट आइटेम मोनो आरो बावहाय ओमफ्राय बावहाय माने मोनायाव केमेल राइडबो खालामनो हायो ओमफ्राय बियो बिच जिङाव नालाय मोनायाव माने बिराद मोजां आरो बेवहाय भिउआ ओमफ्राय बावहाय बायदिसिना रोखोम जाग्रा लोंग्राबो बुस्थु मोनो माने सी फुडबो मोनो आरो दा जोंबो एसे माने बिचआव दुगैखांनानै जों डाइरेक्ट फैदों आरो ओरैनो नायफैनायदों माबायदि माने जायगायाथ' एकदम बाला गोजा थाबायनो थाखाय एसे खस्थ' जायो आरो दा लोगोफोर नायलांबाय थादो नोंसोरबो नै लोगोफोर नैबेनो बावहाय माने बेंगल्स दङ आसान आरि दङ आरो नै बावहाय दा आंबो नायदों खिन्थु आङो माने बेफोरबायदि बुस्थुखौ बांद्राय पसन्द जाया आरो उन्दैयावसो माने मोजां मोनोमोन आरो दा ओरैनो नायबाय ओरैसो लानांगौ मा जाखो मिरर है क्या आपके पास नहीं लगा पर ये only 20 rupees इधर पड़ा रो क्या नहीं नै बेवहायनोमोन केमेल राइडआ गथ'फ्रा गाखोदों आरो बिरादनो ओमफ्राय जोंबो नायबाय माबायदि मोनायाव माने भिउआ बिराद मोजां नुयो आरो सागर जिङावनिफ्राय ओमफ्राय नै बावहाय बेग आरि बायदिसिना रोखोम दङ आरो नै बेबायदि बेगबो मोनो नै ना बेखौ जों जानो गोसोबा माने बासिनानै माखौ जानो बेखौ खालामहोनो हायो आरो बेलपुरि ब्रेड नै टेस्टी ये ब्रेड पकोड़ा और ये नहीं जानना के भाई कितना बोला था पर ये सब प्राइस हाँ मोननैजों 40 रुपीस बियो ब्रेड सोबा नैबे लोगोफोर नैबे जुखाम रुनायमोन ओमफ्राय बेखौहाय माने हानानै मिक्सआप खालामनानै होयो आरो ओमफ्राय जोंबो टेस्ट खालामनायबाय ओमफ्राय जोङो माखासे माने नाथुर आरि खांख्राइ जादोंमोन आरो नाथाय आं भिडिअ खालामनाय जायासै जानाय टाइमावहा दिगदार मोनथारो ओमफ्राय दा बेनोसै लोगोफोर आंनि भिडिअआ स' नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामदो थेंक इउ एन्ड गोजोन्थों